Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। दिनै आंजों लोगोआव दङ मानगोनां बिथां बन्दु बिआरबि इउटिउबार बिथां दङ। रायजो राजाफोरखौ एसे इन्ट्रोडक्शनखौ हरदो नोंथाङा। हेल' गाइस। बिथांनाव आङो दिनै माखासे प्रश्न सोंगोन। प्रमद बर' बिथांनि बागै माखासे प्रश्न सोंगोन आरो बे प्रश्नखौ बिथाङा फारि फारि होलांगोन। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। नाम्बार 1 प्रश्नआ जाहैबाय थाबायनानै मोनसे समाव प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि खोथा बुंदोंमोन जे दिनाव इन्टारभिउ जागोन बे दिनावनो रिजाल्ट होगोन आरो साख्रि होगोन होननानै बिथाङा खोथा होदोंमोन। दा बर' रायजो राजाफ्रा आरो एक्स एनडिएफबि आदामोन आब'मोन आरो गासै इउपिपिएलनि माखासे मावथि बिथांमोना थारैनो साख्रिखौ मोनमारदों दा बिथांनि समाव। बेखौ नोंथाङा रायजो राजाफोरनो फोरमायहरदो। बेथ' माने डेन्जार बाथ्रा आरो रायजो राजा नोंथांमोनाथ' बुजिगौ नङा होमब्ला? सानसेनो इन्टारभिउ लानाय, सानसेनो साख्रि होनाय बेफोर बाथ्राफ्रा जाहैबाय हाजो खर'आव माने खुसुं बिदै नागिरनाय आरो मा होनो बै बालाबारियाव खासेव बिदै नागिरलानाय मोनसे बाथ्रा फावजोंसो रुजु जायो आरो नङा होमब्ला? दा दिनै सिन्था खालामदो बबे दुनियायाव बबे वार्ल्डआव रेकर्ड दंफेरो इन्टारभिउ खुंनाय लोगो लोगो साख्रि होनो हानाय। दिनै प्रमद बन्दु बिथांनि बायदिब्ला दिनै ओरैबायदि माने कम्पिउटाराबो हाया बिथांजों। कम्पिउटाराबो सानसेनो इन्टारभिउ होनानै सानसेनो साख्रि होनायनि प्रसेसखौ कम्पिउटाराव मावनो हाया रायजो राजा नोंथांमोन। होमबा सिन्था खालामदो दिनै प्रमद बन्दु बिथाङा रायजो राजाखौ बेसेबां माने मिसलेट खालामबोबाय थादों। दा बिदि आरो साननो गोनां बाथ्राया। दा दिनै बिथाङा जुदि साख्रि होनो हानायमोनब्ला दिनै बिथाङा 5 बोसोर सरखार सालायदों प्रमद बन्दु बिथाङा। अब्ला बिथाङा दिनै जोंनो बिटिसिनि रायजो राजाफोरनो बिथाङा मानो साख्रिखौ होनो हायाखै? दुरभाग्यजनक बाथ्राया बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांनि बाथ्राया दिनैनि दिनाव माने ओरैबायदि माने गाव राजा जानो थाखाय सोरखौ मा बाथ्रा बुंबा रायजो राजाफ्रा गावनि बै बारहावायाव गोजावगोन, फेभाराव फैगोन। औ बे टारगेटखौ लानानै प्रमद बन्दु बिथाङा 5 बोसोर रायजो राजाखौ थगायबोबाय थादों आरो दा सरखारावबो फैदों थगायनानै रायजो राजाफ्रा ओरैबायदि फोथायब्रेदों आरो माने हाब्रुआव माने बै नाथुरि हाबसोनानै ओंखारनो हायि बायदि माने बांद्राय थगायब्रेदों आरो दा मोनखायाखै साख्रिखौबो। मोनाखै, एक्स कमप्लिटलि एनडिएफबि आदामोनाबो मोनाखै। दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै बिथाङा जुदि सुक्ति बानायदोंमोनब्ला एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै जेलखानानिफ्राय एबा केसनिफ्राय दिनै आउट जाजोबनांगौमोन। खिन्थु दिनै सुक्तिखारि जायनाखि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै माने उदां अख्राङाव सासेबो फैनो हायाखिसै। दा बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजो राजा नोंथांमोन। दिनै प्रमद बन्दु बिथाङा गावनि बाथ्राफोरनि जेनाखि बुंनायफोरनि फिननायफोरखौ दिनै रोखा रोखा मोनबाय। बिथाङा माने रायजो राजाफोरनिफ्राय मोजां माने बाथ्रा बुंनानै जेनाखि थगायनायनि गोदै फिथाइखौ बिथाङा मोनजाबाय। बेनि थाखायनो बिथाङा दिनै सरखारनिफ्राय गोलैबाय हायाव लांगाबनो बे रोखोम। सेकेन्ड नाम्बार कुइसना जाहैबाय मोनसे समाव बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा जे बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा आखरे आखर पालन खालामजायाबा सासे मन्थ्रिनि लांगोनायाव बिथाङा सुइसाइड जानानै थैगोन होननानै। बेखौ बिथाङा मा साननानै बे खोथाखौ बुङामोन आरो दिनै बिथाङा मानो आखरे पालन खालामजायैयाव दिनै मानो बिथाङा मानो बिथाङा सुइसाइड जानानै थैनो हादिया? दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो जे बिथाङा मा साननानै बै समाव बेबायदि खोथा बुङामोन? दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन। माने सिम्पोल बाथ्रा आरो सोरनिबा थाखाय गावनि जिउखौ माब्लाबाबो बावनो हाया दे। हागोनसै वार्ल्डआव गैया। सोरनिबा थाखाय मालाबा गावनि लाइफखौ धंस' खालामनाय, स्पइल खालामनाय बेफोरबायदि जारिमिनखौ नुवाखै आरो। खिन्थु मोजां मोनलायनायनि बाथ्राया आलादा, बेफोराव हायो आरो। खिन्थु जाथिनि मावनायाव बेफोरबायदि जिउ फोजोबलायनानै लानायनि बाथ्राफ्रा माने मा होनो बिदिखौ ओरैबायदि बेसेन गैयै प्रमद बर'नि खेथ्रआव। औ माने जेबो जाया आरो माने बे जाहैबाय
बै मा होनो नोलोबारियाव माबायाव बालाबारियाव माने संख्रि फोरलाबायनायनि बाथ्रा आरो दा बिनि सारा जेबो गैया आरो बिथांना दा बिथांमोना दिनै थगायबोबाय थादों दिनै एबसुनि गथ'फोरखौ लानानै बिथांमोना ओरैबायदि राजनिति खालामदों मिसलेट खालामदों गथ'फोरखौ ओरैबायदि भाइरास सोनानै होदों थारैनो माने नङै बाथ्राफोरखौनो नंगौ खालामहोदों जायनि थाखाय दिनै एबसुआ ओरैबायदि प्रमद बर'नि दिनाव गोग्लैसोनानै थादों आरो दिनै रायजो राजाफोरजों मुगैजादों दा दिनै फाइनालि एबसुआ दिनै जोबलांनायनि मोनसे जोबथा माने स्टेजाव फैदों आरो जोबथा दा स्टेजाव बेजों लोगोसे आरो मोनसे बाथ्राखौ गोसोखांबावदां दिनै साहित्य सभाखौबो लानानै बिथांमोना ओरैबायदि मोनसे राजनिति खालामबावदों बिथांमोना साहित्य सभानि खावसेखौनो बिथांमोना UPPLजों इनभल्भ खालामहोदों थाइसे थाइनै थाखा जासिनानै माने बै नेताफोरखौ साहित्य सभानि नेताफोरखौ आखायाव लानानै माने बे खोथाया थारैनो सैथोना सैथो माने बेखौ साहित्य सभानि नेताफोरखौ बिथांमोना मोनसे दाहाल थुंग्रि बायदि मोनसे हाथियार महरै बिथांमोना बाहायबोदों रायजो राजा नोंथांमोन दिनै बिनि थाखायनो मानाव गिदिर महिलारि सार बिथाङा मा बुंदों नीलकान्त गयारि सारखौ नीलकान्त गयारि बिथांखौ सिनाया होननानै दिनै बुंनाय जादों मानो बुंजादों रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालाम दा दिनै मोनसे साहित्य सभाया मोनसे हारिनि थाखाय मोनसे बिथाङा बे आफादाबो सिनस्रि बायदि हिसाबै खामानि मावोब्ला मोजां खुनु राजनितिजों हाबालाबानो नङा होमब्ला खिन्थु राजनितिजों सिथाबनानै खामानि मावनाय लोगो लोगो माने बर' साहित्य सभानि जेनाखि भबिसतआबो खोमसि होननानै जों साननानै लानांगोन रायजो राजा नोंथांमोन लास्ट कुइसन जे थारैनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव अर्थनैतिक बेबस्था हाथाय बाजार जि जोम फाननाय बिजनेस बायदिसिना सुबुं माहारिनि जे थांना थानायनि जे बेबस्था आरो स्टेटास बेयो लासैनो हायगामारदों नामा ना हठात खरि हायगामारदों नामा बिथांनि समाव जेबो बेफोरबादि मोनसे अर्थनैतिक बेबस्था बिजनेस बायदिसिनाफ्रा जौगामाराखै नामा नोंथाङा बिनि सायाव मा बुङो बेथ' जे कुइसन सोंदों बहुद मोजां आरो साबायखर होनांगोन नोंथांनि कुइसनखौ प्रमद बर' बिथांनि सरकाराव थारैनो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय माने गोग्लैसोदों बिजनेसनि बेलायावनो हक माबा मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावनायानो हक गोग्लैसोदों आरो दिनै गोबां जायगायाव फिसा फिसौ बाजार दं बेफोरबो दिनै BTCनिफ्राय माने एसे एनै माने जेनाखि कन्ट्राक्टफोर मोनोमोन बेफोरबो मोननाय जायाखै आरो दा बिनि थाखायनो दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय माने डेभेलपा खमायबोदों बाजारानो हक माबा मोनसे बिजनेसानो हक माने खुनु माने BTCआव खामानियानो मोनाखै आरो माने बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरनोसो बिथांमोना खामानिखौ होजोबदोंमोन नालाय दा बे खेथ्रयै माने बिथांमोननि दिनाव माने गासिबो माने फासयनाय जेनाखि थासारिखौ जों नुबोबाय थादों आरो बेजों लोगोसे बिथांमोना सरकाराव फैनायनि लोगो लोगो जोंनि BTCनि जेनाखि मान मर्यादा जाय BTC सुक्तियाव जाय पावारफोरखौ लानानै गोबां डेभेलप एबा गोबां उन्नति खालामबोबाय थादों बै मोजां जेनाखि डेभेलपमेन्टनि जेनाखि खामानिफोर डिपार्टमेन्टफोरखौ बिथांमोना साना हौवा गाव गावनि गादिनि लबाव गाव गावनि सार्थनि नोजोराव बिथांमोना हेमेन्त बिश्व शर्मा बिथांनो हरजोबदों माने आलु सुनानै हरनाय बायदि बिथांमोना हरजोबदों आरो दा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव माने BTCआव बिथांमोननि सरकारा जुदि फैनांगौमोनब्ला माने बे BTCआ स्पइल जाबायमोन माने हांगार जाबायमोन आं सानो रायजो राजा नोंथांमोन दा बुंनोथ' गोबां बाथ्रा दंमोन दा बेखिनियावनो आरो आच्छा नोंथांमोना खोनानो मोनबाय बिथां BRBनिफ्राय गोबां खोथा एन्सार होनाय दा मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै फोरमायहरबानो जाबाय भिडिअखौबो एसेखिनियावनो फोजोबबाय थेंकिउसै थेंकिउ लोगोफोर दे